नोंथांमोननि ओनसोलनिनो दिनैहाय रायखांनाङामोन आरोबाव फिन रायखांबावनांगौ गोनां जाबाय बिना गयारि मेडाम मासिबां थगायदों जोंनि आइजोफोरखौहाय अमा फिसिनाय मिशननो बोरमा फिसिनाय मिशननो गोबां मिशन किन्तु मोनसेबो साक्सेस नङा आरो सारखौ नोंथांमोना खस्थ' खालामनानै देरहाहोयोब्लाथ' नोंसिना नै फरायसा आरामसे फैबाय सारनाव होनब्ला बेसेबां मोजां नंगौना नङा नोंथांमोननि ओनसोलनि थाखाय बै गोदान लाइमोन गोदान जेनजि सोर बिसोरलाय बिथांमोननाव साननो हानाय गोहो दंना गैया आङो दिनै बेखौसो सोंनो लुगैयो 2 बोसोरनि गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों खारसनहैदों आथोन गेलेदों नंगौ ओरैबायदि लाजिनांथाव मोनसे जाथाय लोगोफोर आंनो दाख्लैनो शेयार खालामहरदोंमोन होनो थाखाय नाथाय आङो टाइम मोनाखैमोन दे लोगोफोर आं शिलंआव थांना 10 दिन जाहैबाय भिडिअ बानायाखैमोन दिनैसो मैयासो फैदों आङो माने 10 दिन जाहैबायमोन आं शिलंआव बेनिखायनो आं भिडिअखौ होनो टाइम मोनाखैमोन दिनै शेयार खालामनानै जासिगोन सासे बिमाया गावनि 2 बोसोर बैसोनि गथ'खौ गारनानै बोरायखांनाय नोंथांमोना साननानै ला रायजोफोरा हमनानै बुबाय रायजोफोरा सोंनाय फिननाय खालामबाय नों गथ'खौ अननाय दोङो ना गैया आरो नोंहा मा नांगौ नों दिनै गथ' सासे जाबाय दिनै हौवा दोङो नोंहा मावना जानो रोंगौ आथिं आखाइथ' जेबो नङा गावनि हौवाया नाथाय नोङो गुबुन हौवाजों दिनै मानो खारसनहैखो होननानै गोबां मानसि रायजो राजाफोरा दिनै प्रश्न सोंदों दे बे सिस्टारखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबोर नायनांला बिराद बारदों दे लोगोफोर भिडिअनि क्वालिटि बा भिडिअनि भइसआ एसे बोरैबा जानो हागौ बारबाय थादों लोगोफोर आं बाहेरायावसो भिडिअ बानायदों नालाय सरि लोगोफोर भइसआ बोरैबा खोनायोब्ला बिराद दा मेसें बैसागोनि बोथोर नालाय नंगौना लोगोफोर बाराथ' बारखागोनानो बेफोरबायदिनो जोंनि बर' बिमा बर' लाइमोन गथ'फोराबो बारजों लोगोसे सेन्स जालांगासिनो दे गोसोआ सासेजों गोजोननाय गैया सानै साथाम नांगौ माने बेफोरबायदि लाजिनाय दंना गैया सासे बिमा जाबाय गथ'नि बिमा जाबाय लेस्टआव फैबाय बुरै बोरायनि लेस्टआव फैबाय गथ'फोरखौ गियान होनायनि लेस्टआव फैबाय अब्ला दिनै जोंनि बर' माहारिनि गासैबोथ' नङा जाय मानसिफोरा जादों मानो बुजिनो रोङाखै दा नायनानै ला स' लोगोफोर मोननै आपडेट जागोन भिडिअआ मोनसेया पलिटिक्सनि जागोन BPFनि जानानै सासे सिस्टारा मा बाथ्रा बुंखो UPPLनि सायाव बा BPFनि सायाव नोंथांमोना नायनानै ला पलिटिक्सआव आंहा बारा इन्टारेस्टिं गैया अब्लाबो आङो शेयार खालामनानै जासिगोन माने नायनानै मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालाम पलिटिक्सनिबो माजे माजे आपडेट होलाबायो नोंथांमोना मिथिखायो दा मोननै आपडेटनि सायाव जागोन भिडिअआ मोनसेया रायजो राजाफोरा हमनाय सासे हिन्जावा खारसननाय आरो मोनसेया पलिटिक्सनि दे लोगोफोर इलेक्सन फैबाय नालाय जोंहा बिराद गरम खौरां नुगासिनो आङो निउसफोराव नायग्रोना लानोसै दे जों भिडिअखौ स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय लोगोफोर जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो शेयार खालाम बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना फोरमायहरदो लोगोफोर दे थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां तामुलपुर आरो बाक्सा नोंथांमोननि सेराव थेंक इउ स' माच गोबां मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय दे भिडिअखौ नायग्रोनानै ला बार नायना भइसआ बोरैबा खोनानाय बायदि मोनदों आं दे 10 दिन जाबाय भिडिअ बानायया शिलंआव थांनानै टाइम मोनासैमोन थ' नोंथांमोना बुंहरबाय थादों आदा भिडिअ माला लाबोगोन ओरैबायदि नेना थायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोजोननाय थाबाय बिदिनो नेनानै थाबाय था आरो दिनैनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट लाइक खालाम 당할 뭐로 해커폰이 비슷해 하고 차리알리 레자 차리알리 레자 소리 같이네 Estoy
नोंथांमोननि ओनसोलनिनो दिनैहाय रायखांनाङामोन आरोबाव फिन रायखांबावनांगौ गोनां जाबाय बिना गयारि मेडाम मासिबां थगायदों जोंनि आइजोफोरखौहाय अमा फिसिनाय मिशननो बोरमा फिसिनाय मिशननो गोबां मिशन खिन्थु मोनसेबो साक्सेस नङा आरो सारखौ नोंथांमोना खस्थ' खालामनानै देरहाहोयोब्लाथ' नोंसिना नै फरायसा आरामसे फैबाय सारनाव होमब्ला बेसेबां मोजां नंगौना नङा नोंथांमोननि ओनसोलनि थाखाय बै गोदान लाइमोन गोदान जेनजि सोर बिसोरलाय बिथांमोननाव साननो हानाय गोहो दंना गैया आङो दिनै बेखौसो सोंनो लुगैयो आङो सासे बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि जानानै आं बेखौनो बुंनो सानो जे आंहा दा माने इसेबां बैसो जायाखै नोंथांमोननि सिगाङाव फैनानै राजनितिकनि सोमोन्दै बुंफैनो बा राजनितिकआ मा बेफोरखौ आङो बुजायनानै होनायनि आंहा दिनै सम जायाखै जोंनि सिनियरफोर दं लिडारफोर दं आरो नोंथांमोननि सिगाङावबो फैनानै राजनितिकनि सोमोन्दै बुंफैनो हयथ' आंनि बैसोआ जाथ'वाखैमोन किन्तु जेलानाखि बै समावहाय जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसना खमायलांनो नागिरबाय जोंनि बिटिसिआ थेर बेथेर जालांनो नागिरबाय जोंहा दिनै जाथिनि सेन्टिमेन्ट दं हिसाबै जोंनि बिटिसिखौ बोरैहाय जोङो बासायनानै लाखिफिननो हागोन जोंनि गोमालांनो नागिरनाय जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ जों माबोरैहाय जोङो एसेब्लाबो जोङो रैखा खालामनो हागोन होननानै जोङो गासैबो कलेजनि इउनिभारसिटिनि जोङो स्टुडेन्टफोर ज' जालायनानै जोङो जोंनिफ्राय जों माबा मोनसे खालामनो हायो नामा जोंनि जाथिनि थाखाय होननानै जों ओंखारबोदोंमोन बे हिसाबै जोङो हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननाय बिपिएफ पार्टिखौ जोङो जोंनि इयुननि थाखाय एसेब्लाबो मोजां जागोन जोंनि इयुन जोलै फंबाय बिनानावमोननि थाखाय जे बिपिएफ पार्टिया एसेब्लाबो मोजां खामानिखौ मावगोन जोङो सानहरनानै नुहुरनानै आरो जुदि जोंनि बे बिटिसिआ जोंनि बिटिसिखौ जों ओरैनो मोनाखै होननानै जोङो मिथिगौ जोंनिफ्राय जोंहा बिटिसि सोरजिनायाव जोंनिफ्राय कन्ट्रिबिउसन गैयामोन जानो हागौ थेवब्लाबो जोङो दिनैहाय जोंनि गिदिरसिन मानसिफ्रा खिन्थायोखाय जोङो मिथिदों जे जोंनि बिटिसिखौ सोरजिनायाव जोंनि बिटिसिखौ मोननायाव जोंनि गोबां आबै आबौमोनहा जोंनि आदा आबै आयं मादैमोनहा गोबां कन्ट्रिबिउसन दं बिथांमोनाहाय गोबां माने गावखौ बावसोमनानै गावनि जिउखौ अबदान होनानैसो जोंनि बिटिसिखौ मोनदों होननानै जोंनो खोन्थायो बे हिसाबै जोंहाबो जोंनि गोदान जेनेरेसना जोंनि बिटिसिनि थाखाय जों माबा मोनसे खालामनो हागोन नामा जोंहाबो जाथिनि थाखाय माबा मोनसे जोङो कन्ट्रिबिउसन होलांनो हागोन नामा होननानै जोङो साननानै बै टाइमावनो जों ओंखारबोदों आरो हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो दिनैहाय जोंनो खामानि मावनो थाखाय सुबिदा होदों जोंनि फंबाय बिनानावमोननि थाखाय जोंनो खामानि मावनो थाखाय सुबिदा होदों दिनैहाय बिथांमोनाहाय ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुदों प्रमद बर' दैदेननाय सरकार आरो दिपेन बर' सार बिथांमोन बायदियाहाय दिनै गोदान लाइमोनफोरखौ लानानै माबा गोदान जेनजि जेनेरेसन जेट खुलिदों दिनैनि दिनावसो दिनै बिथांमोनाहाय बिदि फैनानै बुंफैदों किन्तु सोरबायदि जेनजि जाय जाथिया जाय जोंनि बिटिसिआ अलखदनि समावहाय जाय जोंनि बिटिसिआ थेर बेथेर जालांनो नागिरदोंमोन बे समाव बिथांमोना अबहाय गोदोसोनानै थायामोन दिनैहाय बिथांमोना लाइमोनफोरनि जानानै गोबां गिदिर खोथा बुंदों किन्तु जों बै टाइमावहाय जेला जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसनफ्रा खमायलांबाय जोंनि 16था डिपार्टमेन्टआ थांफिनबाय जोंनि बिटिसिआ थेर बेथेर जालांनो नागिरबाय अब्ला बैफोर लाइमोना अबाव गोदोसोनानै थायामोन जोंथ' दिनैहाय जोंनि बिटिसिखौ ओरैनो मोनाखै होननानै जोङो गोबां मानसिनि जिउ अबदानजोंसो मोननाय होननानै जोङो बुजिनायखायनो जोङो दिनै लाइमोनफोराबो फरायनायजों लोगोसे जोंनि जाथिखौ जोंहा बासायनांगौ जोंनि बिटिसिखौ जोङो रैखा खालामनांगौ जोङो दिनैहाय जाथिनि सेन्टिमेन्ट गोनांखाय जाथिखौ अनोखायसो जोङो दिनैहाय बिपिएफ पार्टि बायदियाव थानानै जों खामानि मावनो थाखाय ओंखारबोदोंमोन किन्तु दिनैहाय बै गोदान लाइमोन गोदान जेनजि सोर बिसोरलाय बिथांमोननाव साननो हानाय गोहो दंना गैया आङो दिनै बेखौसो सोंनो लुगैयो बिथांमोनाहाय ओरैबायदि माने मिसलिड खालामजाबाय प्रमद बर'जों मिसलिड खालामजाबाय दिपेन बर'जों मिसलिड खालामजाबाय जायनि जाहोनाव जोंनि बिटिसि बायदि गोथार दिनैहाय सेक्रेटारियेटआव अफिसाव थांनानै बुख्रुब बुसि खालामहैदों होनब्ला बिथांमोनाहाय दिनैहाय मानि थाखाय जेन'बा साननो हानाय गोहो दंना गैया आं बेखौसो सोंनो लुगैदों जोंहाथ' जाथिखौ अनोखायसो जोङो जाथिनि थाखाय माबा मोनसे मावलांनो जोंनि फंबाय बिनानावनि थाखाय जों माबा मोनसे मावलांनो होननानैसो जों ओंखारबोदों दिनै बिथांमोननि जेनजिया जोंखौ सोंखारिदों दिनैहाय पलिटिक्स माने फैनानै खालामफैदों गोबां खोथा बुंदों आरो किन्तु दिनै बिथांमोनाहाय मानि थाखाय जोंनि बे बिटिसि सेक्रेटारियेट अफिस जायखौ माने गोबां माने खस्थ'जों मोननाय गोबां मानसिनि जिउ अबदान जालांनाय हिनजावफोरा गोबां रेप खालामजानाय सोरनिबा फिसा सोरनिबा बिदा फंबायहा जिउ गारनानै मोननाय दिनै जोंनि बिटिसिनि बे सेक्रेटारियेट अफिसाव थांनानै मानो बुख्रुब बुसि खालामहैखो दिनै बे मोनसे गिदिर सोंथि जानानै जोंनियाव फैदों बेखायनो आङो सानो आङो दिनै आंनि फंबायबाबो आंनि बिदाबाबो आङो खावलायगोन जोङो लाइमोनफोरा सांग्रां जानाया बिराद माने इम्परटेन्ट दिनैनि दिनावहाय जोङो रावजोंबो मिसलिड खालायजानो नाङा जोंहा बयहाबो साननो हानाय जोंहा मोनसे गोहो दंखायो दा
BPF पार्टियाहाय जेरैबायदि जोंखौ लानानै दिनैहाय खामानि मावनो थाखाय सुजुग सुबिदा होदों जोंबो गोबां लाइमोनफोरजों सावरायलायदों दिनैहाय बे हिसाबै जोङो बेखार माने बिटिसिआवहाय जोंहा गोबां MA पास BA पास दंखायो दिनैहाय जोङो बेफोरनि समस्याखौ जोङो माबोरैहाय जोङो एसेब्लाबो समाधान खालामनानै होनो हायो गोबां मानसियानो जेनेबा साख्रिनि थाखाय दिनै ट्राइ खालामो जबनि थाखाय खिन्थु मोनजोबा साख्रि मोनसान्दि सोलिनानै थाथ'नो थाखाय होननानैनो जोङो हाग्रामा महिलारि सार बिथांखौबो जोङो बुंबाय जोंनि गिदिरसिन लिडारखौबो जोङो बुंबाय जोंनि आबौ आगैमोननोहाय जोङो साख्रि मोनसान्दि माबा मोनसे जेनेबा मावनानै जानो थाखाय जोङो सुजुग सुबिदा खालामनानै होनो हायो नामा होननानै दा बे लेखायैनो जेरैबायदि थांनाय BTC इलेक्शनाव खोथा होदोंमोन 5 गेरेन्टिस बे 5 गेरेन्टिसनि मादावहाय जोंहा इयुथ्सफोरनि थाखाय दंखायोमोन 100 crore बाजेट बेनि गेजेरजोंनो दिनैहाय जोङो 5,000 जन लाइमोन 2 लाख खरि होनाय जाबाय आरोबाव जोङो बुंबावबाय सारखौ सार 5,000 जनल' होनो हाबाय आंजों थाफाग्रा लोगोफ्रा सासेबो मोनाखै मालाया लाग्रोथों दस्राया लाग्रोथों जोंहाथ' एसे एनै सोलिनो थाखाय दंखायो दस्राया लाग्रोथों सार बे थोआ जोङो बुंबाय सारखौ सारा जागोन र' आं माबा मोनसे सिन्था खालामबावनि दाख्लैसो दालाय बे माबायाव बुंलांदोंमोन ना जोंनि हेमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा जोंनि CMआ आसामनि CMआ बुंलांदों 15,000 जन लाइमोननो आरोबाव जोंहा बे 2 लाख खरि रांखौ जोंहा नैबे जोंनि आसाम एसेम्बलि इलेक्शना जोबनाय लोगोनो जोंहा बे 15,000 जनखौ जोंहा जोंनि लाइमोन बेखार लाइमोनफोरनो होनाय जाबावगोन होनब्ला दिनै BPF नि दैदेननायाव दिनै जोंनि BPF नि दैदेनगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय सिन्था खालामदोंना खालामाखै बिथांमोन दिनै बेखौ जोङो लाइमोनफोराबो साननो हानाय जानांगोन दिनै 2 लाख खरि रांखौ होजोबनो हायाखै खिन्थु बोसोरे जेलानाखि जोंनि BPF गभर्नमेन्टआ थाबाय थागोन बेखौ होनो नागिरदों आरो नोंथांमोननि खाथियावनो थानाय रौमारियाव बिथांमोना निरिम्स खालामगोन होननानै बिथांमोनाहाय बुंदोंमोन खिन्थु जायाखै दिनै BPF पार्टिया जाय बुस्थुखौ खालामनो हागोन जेरैबायदि खोथा होदों बेखौनो दिनैहाय मावगासिनो दङ दिनैहाय जोंनि बेखार माने MA पास BA पास सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा बेराद जाबाय बेनि थाखायनो बेखौहाय जेनेबा गभर्नमेन्ट जबखौ गासिबो मोनजोबा गासिनोबो होजोबनो हाखाया पसिबोलानो नंखाया बेनि थाखाय जोंनि इयुथ्सखौहाय माबोरै एंगेज खालामनानै दोननो हायो बबेबा मोनसेयाव बेखौ सिन्था खालामनानैनो सारा दिनैहाय भकेसनेल साबजेक्ट बेखौ दिनै दस्रा माने डेभेलप कान्ट्रिफोरजोंहाय माने बिथांमोननिखौ फल' खालामहरनानै दिनैहाय जोंनि भकेसनेल साबजेक्टखौ स्कुलाव सोफानानै होदों खिन्थु हायार इडुकेसन गैया बेनि थाखाय बेखौहाय साबसिननिफ्राय गोजौसिन सोलोंथाइ होनो थाखायनो दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा दिनैहाय भकेसनेल इनस्टिट्युट गायसनजेनबाय जोंनि कासिक'ट्रायाव आङो चिरांनि जोंनि कासिक'ट्रायाव टुरिजम एन्ड मेनेजमेन्ट इनस्टिट्युट बिथाङा बेसेबांबा गिदिर माने गायसननानै होबाय बिनि कनस्ट्राक्शना दा सोलिगासिनो दङ आरो बिदिनो गुबुन साबजेक्टआवबो एग्रिकालचार अट'मेटिक जिखुनु साबजेक्टआवनो बे जोंहा भकेसनेल साबजेक्टखौ लांफाबाय थासिगोन होननानै हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंजों रायलायदों आरो जोंनि फंबाय बिनानावमोन जायफ्रा मेट्रिक एग्जाम होदों PO फाइनाल होदों बिथांमोनाबो टप 10 आवहाय जायफ्रा मासि आवग्रिनो हागोन टप 10 आवहाय जाय माने गाखोगोन बिथांमोननि मार्कसाहाय बिथांमोननोबो फंबाय बिनानावमोननोबो दिनैहाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होगोन होननानै जोंहा फोसावनानै होखाबाय आरो MI साबजेक्टआव जाय टप 10 खालामनो हागोन बेनोबो 3 लाख रांनि अनसुंथाइखौ होनाय जागोन आरोबाव जायफ्रा PhD खालायगासिनो दं PhD स्कलार बिथांमोननोबो जोंहा रांनि अनसुंथाइखौ होनाय जागोन होनब्ला जोंनि इयुथ्सनि थाखाय जोंनि इयुथ्सखौ एनकारेज खालामनाय जादोंना जायाखै इयुथ्सखौ जोंनि लाइमोननि थाखाय मोजां सिन्था खालामदोंना खालामाखै खालामदों निस्सय आरोबाव जायफ्रा APSC UPSC जायफ्रा बिथांमोनाहाय होगोन बिथांमोननि थाखायबो जोंहा मोनसे अनसुंथाइ थागोन बिथांमोना थांनाय समनि सिगाङावहाय गावसिनि गभर्नमेन्ट थानायावहाय सुपार 50 मिशनखौ फोसावदोंमोन खिन्थु बे सुपार 50 मिशनाहाय मा लिमिटेड मानसिनि थाखायल' आयंमोन 50 जन मानसिनि थाखायल' बेथ' जोंनि थाखाय थोजासे नङा जोंहा गोबां गोरोंफोर दङ बिथांमोननि सुपार 50 मिशनाव सोरबायदि मानसिया सेलेक्ट जादों जायहा कनसियास न'खरनिखा जायहा एसे एनै माने टाउनाव फैनानै एसे एनै माने कचिं मोनखानाय एसे एनै माने नलेज मोनखानाय बिथांमोन बायदियाल' दिनै बिथांमोननि सुपार 50 मिशनाव सेलेक्ट जानानै दिल्ली बायदियाव गुवाहाटि बायदियाव थांनानै कचिंखौ लानायनि खाबुखौ मोनदों जोंनि बै गामियाव गोदोसोनानै थानाय जाय रिमोट एरियायावहाय जेबो बेफोरबायदि खबरा सौहैस्लाबा दिनै बिथांमोना ओरैनो आन्दायनानै थादों दिनै बेफोरबायदिखौ सिन्था खालामनानैनो जों हाग्रामा महिलारि सार बिथांजों रायलायोखायनो दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा बै दिल्ली बायदियाव थांनानै कचिं लाहैनो गोनां गुवाहाटि बायदियाव थांनानै कचिं लाहैनो गोनांखौ दिनै जोंनि BTCआवनो खालामनानै होनो नागिरदों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंहा कम्पिटिटिभ एग्जामनि सेन्टारखौ जोंहा गायसननानै होनो नागिरदों हाग्रामा महिलारि सार बिथाङा जाय बुस्थुआ जोंनाव गैया जोंनि BTCआव क्राइसिस बे बुस्थुखौ खालामनानै होयोब्ला जोंहा गोबां मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि जागोन ना जाया जेरावनाखि जोंनि फंबाय बिनानाव आब' आदामोनहाय जायगायावनो थानानै जोंहा बे कचिंखौ लानायनि खाबुखौ मोननाय जागोन